न'आव नोंसिना फैबायना आदाया? अ होमबा नोंनि आफायालाय? आफाखौबो जेलाव हरबाय। बाबरे फेमिलिया एसे बोरैबा मारलै। जेन'बा नोंनि आफायाबो मानो बेबायदि खालामनांगौ दे? नोंनि आइनि जिउखौ मानो बिदि लानांगौ? मिथिला आरो जानो हागौ सैतान हाबदोंमोनदां बेनाव। बेखायनोथ' सोर आंगो नङा बेफोरखौबो सिनायासै। बिनि थाखायनोथ' दिनै जौनि थाखायनो आइया बिदि थैनांबाय। बे जौ होननाय बुस्थुआबो मार गाज्रिलै, नङा होनदों अखाफोर? औ, ओमफ्राय नों जोंनाव हाबफैनो? नोंथ' मिथिखायोआनो दासान्दि जोंहा न'खराव मा जादों। बेखौनो खबर लानो फैखादोंमोन आङो। हाबफैजागोन। दा सोर दं न'आव? न'आव बाजै दङ, नानि दङ, आं दं। ओमफ्राय आलासि सानैसो न'नि। जोबोद दुखु मोनदों आंबो बेफोरबायदि नोंसिनि जाथायखौ खोनानानै नुनानै आरोना। गोसोआव गाज्रि मोनबाय थादोलै। माथो होनबावनो आरो, दुखुथिया जालांबाय जिउआनो बोरैबा। सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि होननायसो जासिगोन। मानसिनि जिउखौथ' रावबो हमथा हाखाया, थेवबो नोंनि आफायानो बिदि जिउ लानाय बायदि जाबाय आरोना। औ, जौनि थाखायनो दिनै जाजोब्बाय बे गासैबो। ओमफ्राय नोंनि आदायानोथ' मानो बिदि खालामखोबा? आंथ' फैबायसो नंदोंमोन। बेना बिदिनोखा, मानसियानो फाल्थुक जालांबाय। हाबफैदो, माथो बाहेरायावलाय रायलायबाय थानो लामायाव। अ दे जागोन। फै, रावबो गैया गैखाया गैनायालाय। माबायदि जामारखो होननानै खेबसे फैफिननाय बावबायमोनलां। गोसोआ बोरैबा मोनबाय थादों आरोना बेबायदि जाथाय नुलांनानै। बेखायनो एसे खबर लाथावथाव फैदोंमोनलां। माथो बुंबावनो आरो। बिफायाबो जेलाव थांबाय, बिमायाबो गैला, बिदायाबो खबर गैया, आसरित। थोद, मानसिनि न'खराव जाबाबो बेबायदि जायो नालाय खेबसेनो जमा गासैबो। नायदो नै, आं दखानाव दसे मा थांखो लांख्रां फांख्रां जालायबाय। नै दाउआबो आयै। हा! आइ नानि! हा! आइ थुनथुलि! आयै! माबाखौ जाजोब्बायहाय हनै। आइ फाग्लि गथ' न' सिङाव थाबाय थानोसै ना माथो नोंलाय? हा? बे दाउआ मा जालांदों मा मादों बेफोरखौ नाया गथ'फ्रानो माहाय। एसे बिमा दसे बाहेरायाव थांबानो। आयै, थुनथुलिया दुगैहैबाय। ए, दुगैहैबाय होमबा? बेनिफ्राय हा नोंलाय मालाथो थांगोन न'आवलाय? ओइ दायै, नोंबो माबायदि बुङोना? आंलाय मानो न'आव थांनो? आंथ' आंनि हिनजावनि न'आवसो फैदोंबा। माथोना, फुजा नायनो फैब्रा ज'नो। नायसाबबायथाराहां। मानोब्रा आयै, बेसेथो रागा जोंनांगौ दिनै नों आंखौ? आरो हाजार रागा जोंबाबो गावनि बिजामादैया बिजामादैखा, मिथिगौ ना? नंगौ नामा? माथो आयै, माबाफोर खामानि दंबा दे बुंदो। आं मावनो हायै बहाथो मा खामानि दं दिनै? माखौसै आंखौलाय मा? नों गोजोन होनो सानदों बेफोरबायदि मोजां गोदै बाथ्रा बुंनानै? बुंनो थाङोब्लाथ' येस आयै। मानो होनबा नों आंखौ रागा जोंनानै दं? हो? रागा जोंबालाय मा जानो, जोङाबालाय मा जानो? फिसाजोआबो आंना बेनोखा। दे, न'आवल' थाब थांदो आरो। ओइ दायै, बिदि थांबाय बायो सोरबा। आंथ' एबार नोंखौबो आलासि जानो लांबावनोसै आङो। बेनिफ्राय आंनि बिसिखौ लाङाबालाय आंथ' थांखाया। देनाय दे आयै, दिनै मा बेदर जानो बेखौनो लायना फैनोसै आं हाथायाव। नै खोनासं, दाथ' आंनि फिसाजोनाबो साख्रिबो गैला। हो? नों जाहोनो हागोन ओमफ्रायो? माबोरै खामायनानै मा खालामनानै जाहोगोन नोंलाय देनाय? बिमा बिफानि सायावबो सानबेसे जानो? आयै, आंखौ एथ'बां बेखार सानदों नामा? आंबोथ' एसे एनैबाबोथ' आङो खामायगोन ना, हिनजाव लाबाय जेला। आं आंनि हानायखिनिखौ मावगोन ना, साख्रि गैयाबाबोथ'। आच्छा, हायोबाथ' मोजांसै। हायो मानेथ' हाखायो, आं लिरना होनो हायो आयै। आं थुनथुलिनि साख्रि गैयाबाबो मोजाङैनो मोजां खुसि दोननो हागोन ना। बेखौ जाहोनो हागोन आङो, इसेबांथ' दंना आंनाव, बेखायनोथ' हाबा खालामदों। बेफोरबायदियाथ' दे, खामायनायखौ दोनथ'बाय साइडआवनो। नाथाय नोंनाव जे बेलेग प्रब्लेमासो फैयो, जावैसो। आरे प्रब्लेमाथ' थांलाय फैलायखाना आयै, फैगोन थांगोन आरोथ' फेस खालामगोन ना। जेरै दा मोनसे प्रब्लेमखौ फेस खालामबाय, आं नोंसिनि सिगाङाव फैफिनबाय। बेबायदिनो आरो माबा मोनसे प्रब्लेम फैबा बेखौबो सल्भ खालामलायगोन। डाइरेक्ट खोथाया बेनो आयै, सनाजों आंहा जेबो लेनदेन गैया। जानो हागौ बिसो आंखौ बिदि डिस्टार्ब खालामो। नाथाय आं A to Z बेजों जेबो रिस्टार्ब गैखाला, खतम खालामजोबखाबाय। बिनिफ्रायथ' हाबाखौबो आं थुनथुलिखौसो लाखादों जेराव। नों आंखौ फोथाय आयै। दे जागोन, नायनोसै समासो मा खिन्थाबावो। एबार खनसेयाव जावैसो, नेक्स्ट बाराव बेफोरबायदि माबा मोनसे खोनाबाथाय रिस्टार्ट खालाम नोंसिना। बुंखायो खिन्थु आङो, थुनथुलि आइखौबो बुंखाबाय। जागोन दे आयै, नोंनि फोथायनायखौ आं बेखौ जोथोनै लाखिनो नाजागोन। माब्लाबाबो सिफाया आङो। होमबालाय एसे सुरुवात खालामनोसै ना माथो जावैसो।
बन दङ बैयावहाय जोंहाथ' बनजोंसो बांसिन सङो बनखौनो एसे सिनायनायसै बन सिननायालाय मा गोरा बाथ्रा दे जागोन दे आंनि फिसाजोआथ' गोगोम बन सिननो हाखायोहाय जावैसो दा नायनोसै नोंबो रोंगोन ना रोङा एसे आंनि जावैसोआ नायदो दे आयै आङो नाजानोसै नोंनि साननायफोरखौ गासैबो फुरा खालामनो बनजोंबो बेसेथो संबावनो आरो दे संनोनो बासोनायसो मोनो माबा आंना बेथि दं आरो बेथिया संगोन बेखौनो सम सम सङोआबा मा जानो सिख्लायानो देरलायलांबाय आरो फुजा मेलायावबो थांबाबो सान्थि माबा मोजांखौनो बेरायनो मोनस्रायासैहाय जों बेखौ नांगौ बैखौ नांगौ मादि आरो गथ'फोराबो नुबानो लुगैयो बुस्थुफोरखौ बायना होबायथ' आरो दे मोनसे मोनसेनो अब्लाबो थुवा बिसोरनो जों बिफाया मालदारसो आरो फैसा होबाय थायो थाखानि थिंख्लि दं थाखानि बिफां दंसो ओरैबायदि गथ'फ्राबो एखनबा रागासो जोंखाङोहां ओइ बिहामजो नैहाय दिनै आं खमा बिबार जानो लुगैसोदों थांनाय बिहामजो दा एसे दानना लायबानो जाबाय आरो ना एसे गोरलै गोरलै माबा दहाय लाखिदों आं ओरै लांदोंमोन खमा बिबार जानोखौलाय गोथाव मोनो दे आरो नाथायबा आं बासोयो जोयोना बे बुस्थुआ खोनाबाय बिहामजो हाबा मिजिङाबो जानो बुंबाय थादोंमोन आंहा लायनोनो सोलाबासै थांनाय दा एसे लायबानो जाबाय आरो बे बुरैखौबो दोगासिनो देनानै दोसो दोननो लुगैगारोहां बाराखौबा नंनायनि नङिनि बेखौ सं बिहामजो बैखौ सं बेखौ खालाम आंखौ नख्रानि सानना लादों बे बुरिया जेन गावनि फिसालाया आंखौ एकदम सना रुफाजों दोनसोयो मोजां गोथाव गोथावल' जाहोबाय थायो ओरैबायदि खालामोहाय मायबा खस्थ' मस्थ'सो थानांगायो दे बिहामजो आं नाखौ सायनानै दोनखानोसै नों दायो लायदोल' खमा बिबारखौ जागोन दे आरो आयै नाथायबा आं एसे लेट जागोन दुगैनांगौ ओजों बनखौबो आं माबानानै दोननांगौ गोबां एसे खामानि दङ नालाय गोबोरखिबो गाराखै दे होमबालाय बिहामजो ओमफ्राय मिलिसा आबैयालाय बिसाया लेखा फरायदों आयै लेखा फरायगासिनो नानि बाबुमोनाबो ज'नो दे होमबा बिहामजो फरायथों दे हा मोजां लेखा फरायनायाव गोसो होबासो गथ'फोरा एसे माबायो दा मबाइलफोरखौ बारा होथ'नाङा दे बिहामजो गैया आयै मबाइलखौलाय आं दांहोखायानो बिसोरनो फरायनाय टाइमाव जानाय टाइमाव ओरैनो दफा दसे नायो आरो बिफानि मबाइलखौ नाखौ सायना दोनहैखानि आं बिहामजो र' दा मावजिफोर फैबाय बायगोन मोजां सायना खोबना दोनखानोसां दा एवदोल' हैनो रोङि बुरिया संनायनि नङिनि जानायावबा गोथाव गोथाव नागिरो बे बुरिया संनाबा गोथाव गोथाव होनांगौ नाथायबा आंनो मा होफेरदों दिनैसिम गथ'फोरखौ साननानैसो दंहाय आंबो नङाबाथ' आरो मा मोननो बे हौवाजोंबो जेबो नंला दे आरो नङाबा एसे एनै धोन सम्पति थानायखौबो बे मिलिसायासो मोनजोबगोन ना आरो बा आंथ' बे मिलिसाखौ सानसे बिमा बायदि बहाबा गोजानावसो थिनहरनाय लांफाबाबो जायोमोन बे बिमा खारबायलिया इलिसा ना मा होनदो आरो आंथ' फटकआवबो बारा नुफेराखै लांफाबा मोजाङानो जागौमोन दे गथ'खौ मानो लांफादिया बे गैथालिया माबा मानसिखौनो सैखांबायथारा आं बेबो बिखौ फिसायाबो माब्लाबा गोसोखांबावोसो बिखौनो आं गाज्रिब्लाबो माने हौवाखौ बारा फसायाबाबो बिदि सानै साथामजों थांखांबायाहाय मुगै सुगैनो बैथ' सिगाङाव आइया मोजां फिसाला सासेल' फिसाजोआबो उन्दै होननायखायसो फैदोंमोन आं माथो होनबावनो दे आरो खाफाल आंनि बेनो जायनि खाफालखौ रावबो सोलायनो हायाहाय जानांगौखौ जाखायो रानि माबालै बे आंना बेगाव फैसा 100 दंमोन नों दोनदों नामा बर'नानै मा नों आंखौ सिखाव हमनो फैदों ना माथो न'आव मा आंल' थायो मेल्ला मानसि दङ आरो नङालै बिमा बिदि सिखाव हमाखैब्रा आं नोंनाव सोंदोंल'सो दोनबाय बायदों नामा होननानै आंहाबो नांगौमोन ना मा डाइरेक्ट नोंना बेबायदि सानोब्रा डाइरेक्ट साननो माने नों आंखौसो सिखाव हमनाय बायदि जायाखै दालाय आंलाय मानो बरननांगौहाय नोंनिखौ बेलेगल' बुजिलै नोंबो आंबोथ' बाहायाखैमोन नालाय बेगनिफ्राय फैसाया गैयाना बेखायनोसो सोंदोंमोनब्रा आङो आरो गावनि बिसिनाव सोंनायनिलाय माबा दाय जानो आंहालाय मिथियाहाय मिजिं आं नोंनि फैसाखौ लायाखै 100 ना मा गोमादों आं मा मोनथिनो आरो आबा नोङो मिलिसानाव सोङा मानो आब' मिलिसानाव आं बिखौ दखान थांनाय नुदों आरो बिनि गान्दुआवबो 100 थाखा नुदोंमोन मा होनदों नुदों नोंसाजोनानो दं बियो नोंसाजोनाव सोङा मानो जोंनावसो सोंलाबायनाय बियो फिसाजोआ लाबाय खोमा दे आरो ओं आफा नों सोंनाय नायलाय आब' मिलिसाया थांदोंमोनथ' आरो बिनावलाय मानि 100 फैसा फैनो नोंनिखौनो लादोंमोन खोमा बे
मा जादों आफा? सोमला नों आइडिया बाहायखायो दा बे ब्रेन्डखौलाय माला माला इउज खालामनांगौ आं मिथिखायो दा एबार आब' मिलिसाया हमजासिगोन सिखाव ओमफ्राय आंहा बासिसिगोन जोंनि न'आव थानो समायखाला नोङो थांदो बिनिफ्राय आफायाथ' बहाबा दोनहरबासो जासिगौ मिलिसाय नों मा लादों नामा आंनि फैसाखौ बेगनिफ्राय दिरुननानै लादों 100 थाखा आफा आंथ' नोंनिफ्राय फैसा लायाखैमोन आरो आं मानो लानोमोन नाय मिलिसा मामि जुदि नों लादोंबा लादों होननानै लादे आं जेबो नंला आरोखि बे खेबसेयाव नाथायबा बेफोरबायदि सोङा हुसिया लानो नाङा दे फैसाखौ बिनि सायाव आरो थगायनो नांबावा नोङो आफा आं लामाराखै नोंनि फैसाखौ आंलाय माला बिदि सोङा हुसिया नोंनाव लाया नांगौबा बियोना आं रायजानो गिदोंबा बेफोरबायदि लानाङालै गथ' मिथिगौ ना बिफायाबो नांगौ जायो फैसाखौ मानो दोनो नों बिदि सोङा हुसिया लानाङाना बिबा मा जायो नोंलाय आरो ओमफ्राय आब' नों जे मैया दखानाव थांलायदों आफा बे फैसाया नोंनि नङामोन नों होनाय बेथ' आंनि लोगोनि बिमायासो आंनो होदोंमोन मैया हाबाब हा नोंनि लोगोनि बिमायालाय नोंनो मानो फैसा होगोन दे आरो हा थारैनो आफा आं नोंनिखौ लायाखै आंनाव 100 होनाया लोगोना बिमाया आलासि फैदोंमोन ना बेसो आंनो लोगोनबो होदों ओमफ्राय आं बिसिनाव थांनायाव आं नाङा होनबाबो आंनो मेथाइ जानो होदोंमोन आंनिफ्रायबो 100 गोमानानै दंहाय बेखायनो आं नोंनाव सोंदों गासैनावबो सोंखादों आङो नाथाय नोंनाव दा फैसा 100 दं होनदों दाथ' नों बिमायनि होनदों बेबा नंगौना नङा आफा नों आंनि लोगोनावनो सोङा मानो आंथ' नोंनिखौ लायाखैना एबा बिदि सोंहोलायना मा लासिंसिं खालामनो सानदों हो नोंखौबो मा सानगोन जोंखौबो मा सानगोन दे आरो बिब्दिबा न'आवनो सिखाव खावो माबा बायदिनो जाबाय दे आइ नाथाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि लानांला आरो आफा नाथाय नों आंखौ फोथायाखै आंनि लोगोआ खिन्थानो हागोन ना आंनि लोगोनि बिमायासो होमारदों आंखौ बिब्दि सिखाव दाबुं आंबा लायालै आब' नोंबो बिदि खावनाङा दे मोजां नङा आगै सोमला आं लामाराखै दे आफानियाबा बहा गोमाखो जाबाय दे बेखौनो लाना आरो दावराव दावसि दा खालामबाय दाथासै नेक्स्ट टाइम आंनि बेगनिफ्राय बिदि गोमानो मोनला आरो न'आवबो फैसा सेब गैया न'आव दोनबाबो बेफोरबायदि लालाय ओरै लालाय सोर लायो सोर मायो मोनथिलाय लांलालां नुदा रानिनि फिसाजो दाना मा नोंनि थाखायनो बिफायाबो रागा जोंबाय दाना जोंखौबो सिखावसो हमलाबायबाय बेफोरबायदि खालामनाङा दे आंबो आंनि फिसाफोरखौ बिदि फोरोङाखै नोंबो दा खाव बेफोरबायदि नाथाय आं बिब्दि जेबो खावाखैनोमोन आयै आं फैसाखौनो लाफेराखै आरो नांगौबाथ' आं बियोना बेयाव गसंबाय थाना मा मोनखो थां ओंखामा जानो थां खामहोनो मोना आरो आं बन माबादो आयै आं हमवर्क एसे लिरबावनांगौ दंमोन जागोन दे जागोन फरायथारनानैलाय बहा नोङो मा जाहैगोन आरो हो मा जाहैगोन पुलिस अफिसारनि जानोसै बे माबा बायदि नोमानि बायदि मा जानो आरो एसेबांबो फरायनानै थाङै थुङै ओंखाम ओंख्रिसो संहैखानांगोन आरो खोनासं खमा बिबार लायनांगौ दा लायना फै दे नोम्बैया जानो लुगैदोंनो नाथाय आं खानो रोङा आयै खानो रोङा होनना मा जानो आरो खालाबायबानो जाबाय सिखा लानानै थां आरो खाहै साला जो जाथोंहाय एसे आरो नोंहालाय मा हो बेयाव मानो गसंबाय थादों थां नोंहा लेखा लिरहैबावो थां आं बेखौसो बुंदों फरायनाङा होनना नोंखौ नङा आयै ओमफ्रायथ' आं मोनसे हमवर्कखौ रोङाखैमोन ओमफ्राय लिरनोबो बादों आङो मोनगोनसो दे गथ' नोंहा फरायना गिदिर डाक्टर नङाबा पुलिस अफिसार नङाबा माबा मोनसे जाहैनांगौ आरो बिदिजों जागोन बाना मोनजागोन हो महर मोखां गैया दे जेबो नङा नाथाय अब्लाबो नोङो एकदम गावखौनो गाव साक्सेस खालामना लानांगोन आरो बेखौ डाउनाव दोननो नाजानांगोन मिथिदो नङाबा देनां बिहा माबा मोनसे जाहैफ्रांबा बाखनाय जाबा नोंहा था नायना गल'ल' गथ' मिथिदो बिमाया मोजांखौसो बुङो नोंखो ओमफ्राय आयै बे जोंनि न'निफ्राय माला थांबावगोन आं बाराखौबा सुखुवालै थांगोन दे लासै आरोथ' देरहोखालांबाय देनां सेंग्रा गोसो थोबानो मालाय खारसनहैगोन आरे वाह सान इसिबां मोजां साजायखादोंना बेथिंबो जोंखोल मागोल गोजा मोजांखौनो नुदों दे आंबो फैना मोजां मोनबाय औ थुनथुलि बेनिफ्रायथ' जोंहा फुजायावबो थांनायानो जास्राखायासैना जेरावबो मेलायावनो फैबाय दे आंरा सान न' दे ओमफ्राय थुनथुलि नोंखौ फट' खेबनि आङो दे जागोन दे सानजों खेबजागोन दे बैथिंजायबो फट' लाग्रायाव आरो आं बिबार लागोन दे नों आंखौ बिबारजों खेबानो जाबाय साइज फैगोन आंहा फट'गा अब्लासो नंगौ नामा दे ओरैनोबा मडेल गानग्रा एक्ट्रेसफोर गानग्रा दख'नाखौसो नै गानबोलायबावबाय आङो मोजाङाथ' एसेबाबो नुनांगौमोनलै आंखौबो समायदे आरो नाथायबा एक्ट्रेसफोरखौ मडेलफोरखौ गानबाथ' जि समायखायो माथो जोंफोर गानबा समायालै ओमफ्राय थुनथुलि नोंखौबो गाज्रिदाय नुखानाय नङा दे समायगोन आरो माथो आंनि साना आंखौ फसायबानो जाबाय दे आरो ओमफ्राय बिथिंनो खेबनो ना दस्राथिं खेबनो थुनथुलि जेथिंबो जायो दे सान नों जेथिंखि खेबबानो जाबाय आंखौ नाथाय फट'गाल' मोजां फैबानो जाबाय दे इस मानो मोजां फैया जानो दे ओरैनोबाबो समायनाखा माथो नंगौ आंलाय मानो नंखाय बुंनो दिनै नंगौबाथ' नंगौसै आरो
र' होमबा आं खेबनि ने दे खेब बयथिंजाय साबसिन जागोनदां नागरटला गाखोनो ओमफ्राय नों सानैजों थिगसे सर गिदिंसैब्रा ना सान थौदे गाखोहैनोसै जोंहा सोरखियाव होद नाङालै थुनथुलि आंना खर'आनो गिदिंजोबगोनसो माथो नोंबो जेना सान मा आरो नोंबो हौवा जालायना बेफोराव गाखोनो गियो आंनो गिया थुनथुलियानो थौ खेबसे गाखोनायनोबा ओरैजाय नों एकदम बिरलायनाय बायदिसो मोनबावगोन नोङो जानाय नङालै थुनथुलि नोंनो गाखोनोबा आं नेबाय थागोन ना है बिदि जायो नामाब्रा आं हारसिं गाखोआ मा थौदो होमबालाय दसे बेलेगाव गाखोहैगोन ना बेहाय गाखोलालै गोजौद्राय होमबालाय ब्रेक डान्सआव थौदो ब्रेक डान्सखौथ' हागोन ना आं बेखौबो हानाय नङालै थुनथुलि एकदम बोरैबा बेवहायबो ओरै थांलाय ओरै फैलाय खर'आ गिदिंजोबगोन माथो ओइ बेफोरखि आंनि फिसाय नालाय हो एसेबां गिख' नों जेरावबो बेफोरबायदिलाय बोरै जानांगौ जाखो दे सान बेरायना नों बेरायदो माबा माबि बायनोबा बायदो बेफोरखौ दोनथ'दो दे थुनथुलि नों गाखोनोबा गाखो आं नेगोन ना दे होमबालाय सान होमबालाय आं रिल्ससो बानायनोसै नों आंखौ खेबदो माथो बाव आरोना दे अब्ला बेखौथ' हागोन हानायालाय हायाबालाय बोरै जानो आरो बेखौ थौ ओमफ्राय सान जों माबा मेथाइखौथ' मोनसे बाद दोना दै जालांजोबगोन जागोनलै जागोन दे ओमफ्राय जुलाफिखौलाय बहा गारनो थुनथुलिया दे बेखौबो लांफागोन आरो पानिपुरि आंनि फेभरेटखा मेलाफोराव फैबा अके बाबा दे जागोन दे हिर' नै बे सुपखौ लोंदो आरोथ' बिराद खमजारि जाथारबायनो नोङो हेस नंगौ नामा आयै होद मेहेरा माब्लाबाबो खमजरि जायालै एसेल' गोग्लैनायखौनो गावहा बिदि गिलायबाय आरोना नुबायना हामसिगोनबो आं गाबोन समफोरनो बा दे आरो हिर' थाब हामखानांगौसो ओमफ्रायथ' आं ना सिंगि संनो नागिरदों आबा अके आयै गोथाव मोनखायो आङो नों संदो आं सङाहाय नोम्बैखौसो संहोगोन आङो आं बारा गोथाव संनो रोङा ना आबा इस ओमफ्रायथ' आंनि हाथरखि बे थाबामोनबा ना आयै बिराद गोथाव संखागौमोन बियो गोथाव सङोना बियो ओंख्रि ओंखामफोरखौबो जाबाथ' आयै ओमफ्राय हाथरखि बेबिनि संनायखौ जाब्रेलायखायोमोन आङो नाथायबा बेराम मोनसेयानो जाना होबाय बिहामजोखौ आबा माथो खालामबावनो जेरावखि गैया मानो आलो गोजोनै दंखायो बे आबा हाथरखिनि आत्माया आरोथ' जोंखौ नाहरबाय थागोन ना मालाय गोजौनिफ्रायनो बेनोथ' आयै दे आं माबा ना सायहैनोसै ओमफ्राय नोम्बैया संथोंसै थाथ' नैबे सुपखौल' लोंदो दा औ हेलौ आरे आं नोंनाव हरबाय थादोंमोनथ' नों हरफिनाखै बे जे अखाफोर हुइस अखाफोर आं नङा आं हेलेनासो मा खालामदों बेखौसो ओरैनो हरदों आङो दाथ' मेला टाइम नों थांनोनो हायाखै मा जाखोलै आरो फाग्लिनि फिसा बोरैबा जावखाबाय नायनाय हरदोंमोनानो ओमफ्राय नोंनो मानो नांगौ फुजा नायनाय आं नायनायखौ गावबागाव थांब्रा ओरैनो आंहा एक्सटेन्स जानानै दं OMG माबोरै जाया आं नायनो थांनि नो थेंक इउ आंहा ओरैनो हस्पिटालनिफ्राय दासो फैखादों जास्ट नाउ हामखाबायानो होननानै सानना लादो अके माबोरैथो बिदि जाखो दोननाय खोनानानैसो बोरैबा दुखु मोनलायबाय आङो नों दुखु जालायनाङा दे दोनथ'बाय दे आङो वेट आं दा मेसेज हरगोन ओमफ्राय नोंनो ना मोननैसो फट'बो हरदों आं नायनाय ओरैनोबाबो आं सिख्लाफोरजों आजिखालि रायलायनायखौ बन्द' खालामथ'दोंमोन नाथाय दा जेबो नङा दे रायलायगोन आं जायजों बेजोंनो पारमानेन्ट गोसथो लालै आं थेवबो रावखौबो आं लालै बेफोरलाय आजिखालि लालाय गारलायसो बेनो दानि जुगा सोलिगासिनो बेखायनो बिन्दास थानाया साबसिन ना हारसिं हाबा जाखांबाबो माथो खारनायावसो दंसै आजिखालि थेवबो आंनानो मोजांलै हारसिंनो बिन्दास थागोन आं जेब्लायबो हेपि दुखुबाबो हारसिं सुखुबाबो हारसिं गोसोखांनायालाय गोसोखाङो एखनबा सम सोरखौबा थेवबो आइ डन्ट केयारलै बेफोरखौ बारा सानबाय थानानै माथा मारिया आङो बा अखाफोरा हरमारथारासैब्रा माने आंजों एकदम ब्रेकआप जानाय बायदि खालामथारबाय आरोना फुराबो रायलायबावला माने मानसिजोंनो थांनोबो हाथ'ला रा आथिङाबो एसे बोरैबा सागासिनो ना हामथारबासो थांगोन आं बिसिनिथिंजाय थांनाय जाबा हाबफैनायगोन आरोना फाग्लालै गावखौनो बुंबा खि बेबायदि रायलायालासे थायो थोस जनामोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरदो मोजां जाबाबो जायाबाबो जाबजुबबाबो दसे सम बानायबाय मानो होनबा दिनै आंनाव बारा सम गैथ'वा एसे खामानि दङ आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना नायना एसेबाबो मोजां मोनगोन अब्ला जाय मोजां मोनो लाइकबो थुनानै गालांबानो जाबाय दे सनामोन बायाबा लोगोसे कमेन्टबो खालाम जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो आं नायबाय थागोन दे एखिमोन नेक्स्ट भिडिअ'जों अब्ला थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर दे थाथ'लायदो आरो बाय बाय सनामोन दे